नैबे गोदोसोनाय फाथाबारियाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बाथौ थानसालियाव 2 लाख रांनि चेक होदों सार नोंथाङा बेवहाय राननानै दा मा फोरमायनो सानदों? जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर गाहाय जोंनि मुरब्बी समर बर' सारा समग्र बिटिआर ओनसोलावनो जिहेथु गोबां धर्मलम्बीफोर दङ जेरै बाथौ थान बाथौ धोरोमनि ब्रह्म धोरोमनि थाखाय ब्रह्म मन्दिर ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय गिर्जा दङ ओमफ्राय इस्लामिक धोरोमनि थाखाय जेन'बा मस्जिद दङ बिदिनो आरो काली मन्दिर लक्ष्मी मन्दिर गणेश मन्दिर बिभिन्न मन्दिर दङ अनुष्ठान धर्मीय अनुष्ठान बे अनुष्ठानफोरनो गोग्लैसोनानै थानाय अनुष्ठानफोरनो धर्मीय अनुष्ठानफोरनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा 2 लाख रां अनसुंथाइ होनानै बे गोग्लैसोनानै थानाय धर्मीय अनुष्ठानफोरखौबो जाहाथे समान लेभेलै मोजाङै लांनानै साबना हामना खालामनो हायो बेखौनो थांखि लानाय जादों आरो बेखौनो दिनै जों फाथाबारि खुन्थाइबारि बाथौ थानाव फैनानै बे चेकखौ बिथांमोननो गथायनानै होफैनाय जाबाय। सार बिपिएफ दोलोनि राजखान्थिगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ फेलार जादों होनदों सार सरकार सालायनायाव फेलार जादों होननायाथ' गावसोरसो फेलार दा जुदि गावसोर साक्सेस जायोमोनबा बिसोरथ' गभर्नमेन्टखौनो दागौमोन फेलाराथ' गावसोरसो नङा होमबा गावसोर गभर्नमेन्टआव गैया दाथ' जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय गभर्नमेन्ट सालायनाय मानगोनां प्रमद बर' सारा मोजाङैनो स्मुथलि गावनि सरकारखौ बिटिआर सरकारखौ कन्डाक्ट खालामगासिनो दङ सालायगासिनो दङ जेरै आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गोबां बिथांखि बिथाङा लानानै मावफुंगासिनो दं जेरै गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा 5,000 रांनि अनसुंथाइ होबोदों जोंनि नैसिमायावबो 200 फरायसुला फरायसुलिया बे बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हादों आरो देग्लायबो 200 सात्र साथ्रिफोरनो स्टुडेन्टसफोरनो आरो रिकुवारमेन्टखौ 200नि रिकुवारमेन्ट होनानै दङ सम आरो बोथोरा फैयोबा बिथाङा बे रांखिनिखौ अनसुंथाइखौ बिथाङा हरगोन आरो बिनि अनगायैबो आलारि मा होनो अनसाय बिथांखिखौबो बिथांखिनि गेजेरजोंबो थांनाय बोसोरावबो 5,000 खरि 200 जोंनि गोरिब आइजोफोरनो जायफ्रा माने मैगं फाननानै जायो साहा दखान फिसा होनानै जायो ना गुरनानै फाननानै जायो फिसा फालांगि खालामनानै जायो बिथांमोनाबो जाहाथे एसेब्लाबो हंखा सुंथों बा एसेब्लाबो फाइनेन्सियेल एसिस्टेन्सखौ मोन्थों होननानै बिथांमोननि मुङाव 5,000 खरि रांनि अनसुंथाइ होनाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लायबो दाख्लैसो आमगुरियाव बे अनसुंथाइनि जिनोखि मोननांगौ बिथांमोना 5,000 खरि 243 गोरिब आइजोफ्रा मोननो हादों बिनि अनगायैबो आरो दङ माइनाव सोरां जाय माइनाव सोरां होनोब्ला सेल्फ हेल्प ग्रुप बे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन 12 जन 14 जननिफ्राय 16 जन गाहाम लोगो लानानै मोनसे ग्रुप बानायो बे ग्रुप बानायनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो थांनाय बाराव जों 25,000 रां अनसुंथाइ होनो हादों आरो एबारबो अलरेडि माने बिसोर जायफ्रा मोनाखै बिथांमोननि मुङावबो आरो रिकुवारमेन्टखौ हरबावनाय जाबाय आरो बिथांमोनाबो मोननो हागोन बावैसोनो नेक्स्ट फेजनि जेनोखि 25,000 बेखौ मोननो हासिगोन बिनि अनगायैबो माने रग निर्मल जायफ्रा माने बेमार जादोंमोन गोदोसोनानै थादों बेमार आजार जानानै डाक्टारनाव थांनो हायाखै मुलि गरसे बायनानै जानो हायाखै बेबायदि सुबुंफोरनोबो बेमारिफोरखौ नायनानै माने बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों बिटिआर सरकारनिफ्राय आरो जोंना मानगोनां एमएलए 31 नं सिडली समस्तिनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारियाबो गोबां बेमारिफोरनो बिदिनो 10,000निफ्राय लानानै 20,000सिम 15,000सिम माने आसाम माने सरकारनिफ्राय बिथाङा मथा मथि जोंनि समस्तियाव बुंनो थाङोबा सिडली समस्तियाव 900 जन माने बेमारिफोरनो अनसुंथाइ होनो हादों आरो स्टुडेन्टफोरनोबो बेबायदिनो रांनि अनसुंथाइ बिथाङा होफैदों मथा मथि बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि ओनसोलाव मोनगासिनो दङ आरो बिदिनो माने गोबां खोथा दङ अनसुंथाइनि अनगायैबो जोंना माबोरै साक्सेसफुल गभर्नमेन्ट होनोबा थांनाय समाव गोबां 17 बोसोर जुदिव बिथांमोना जुदि सरकार सालायदोंमोनब्लाबो हा हुनि बाथ्राखौ बिथांमोना होनो हायाखैमोन नाथाय दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै फारि फारि हानि बाथ्राखौ होनो थांगासिनो दङ दाख्लैसो आंनो सासे जिहेतु सिडली
माबानि मा होनो काजलगाव साब डिभिजन लेन्ड एडभाइजारिनि जिहेतु आं चेयारमेन दा थांनाय बाराव जों बावैसो आवगायाव जों 4,485 हा गैजायैफोरनो हा होनो हानाय जाबाय आरो बिनि अनगायैबो दंग' बान्दो लामा जागासिनो दङ बयबो दा गोजोननायखौ मोनदों बिथांमोनहा ओरैनो सरासनस्रायै माने साक्सेसफुल नङा मा नङा होननानै बुंदों नाथाय बिसोरो ओरैनोसो गोदाव सोराव बुंलाबायदों बांसावदोंसो आरो बिसोरो आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ थांनाय सरकार समाव मोनसेबो माने मिथिनाय जायाखैमोन दा मा बुंनो सानो बिनि सायाव थांनाय सरकार समावथ' मा बिथांखि दंमोन बिसिनि सिङावसो दंमोन बिथांखि लानायाथ' सिमांनि बाथ्रा जि सरकारनि जिनोखि आसनि दंमोन जेन'बा PMAOIG PMAOIG माने गोरिब थाखोनि जायफ्रा न' मोननांगौमोन बिथांमोननि मुङाव न' फैनायफोरखौबो बिसोरो दाननानै गुबुननोसो होनाय जादों आरो जि रां फैयो बेखौबो मथा मथि 10,000 5,000 जानानैसो बिसोरो माने न'खौ आद्रा खालामनानै दोनबावदोंसो जेबो बेबायदि आसनि गैया बिथांमोननि समाव बेबायदि आइजोफोरनि थाखाय साथ्रफोरनि थाखाय बेमारिफोरनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बे रोखोम आसनि बिथांमोनहा जेबो लानाय जायाखै फैबाय थानाय MP इलेक्सनाव खारन दिनै क'क्राझार गोदो 1 नाम्बारमोन क'क्राझार माबाया नाम्बारा लकसभाना दिनै 1 नाम्बार जानो थांबाय 1 नाम्बार क'क्राझार लकसभायाव जिहेथु गुबुन दोल माने जोंजों पार्टनार एलायन्स पार्टनार हिसाबै UPPLआथ' थाखाबाय BJP थाबाय GSP थाबाय थाबाय बे गासिबो दोलो जायफ्रा माने बहाय गसंनांगौमोन बिथांमोनानो जोंजों लोगो जाबाय दा दङ जाहैबाय अनलि कंग्रेस आरो माने BPFआथ' मिसासै नै जोंना फैगौ 4 थारिखआव खैला मैलाव जेनोखि सुबुं गौमा जानो थांगासिनो दं बेवहायनो 2,000 बायदि BPFआ जयनिं जासिगोन BPFनिफ्राय जोंनि UPPLआव हाबफैसिगोन दा बिथांमोनहा माने जेसेबांखि सिमां नङा बे सिमां फाग्लासो जागोन आरो 4 थारिखनि प्रग्रामाव रायजोफोरखौ बाहागो लानानै मा खालामगोन 4 थारिखनि दहाय एसे आवगायावबो बुंबाय आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ जोंहा मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैगोन बेजों लोगोसे गोबां जोंनि UPPLनि दैदेनगिरि MLAफोर फैगोन बिथांमोनहा सानसे थाला जोंनि नैसिमावनो हाबाफारिजों थागोन आरो गोबां माने स्किमनि माबाबो फाउन्डेसन जोंना चिफ सारा गायसनगोन दहाय बुंनाय बायदि ओरै माबायाव मा होनो मावरिया बान्ध मोनसे दंमोन बिथांमोना माने इरिगेसन स्लुइस गेट बेखौ माने एसेल' रांजों बानायदोंमोन बे बोसोरसेनि उनावनो बायलांदों 5 कौटिनिमोन नाथाय एबार बिटिआर सरकारा जोंना प्रमद बर' सारा 30 crore सेंसन खालामबाय अलरेडि टेन्डारबो जाबाय आरो सासे कन्ट्रेक्टरा मोननो हाबाय दा बेखौ फाउन्डेसन स्टन